दिनै जोंहा भारतनि यशस्वी प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदीजीनि जोंहा जे मन की बात जे एपिसड दंमोन 129तम एपिसड बे एपिसडआव जोङो नैबे बारजाबिल 66 बुथआव बयबो रायजो राजाखौ लानानै बावहाय जोङो जयैनो सावथाल राजबंशी आरो बर' जेसेबां बे बुथनि जोंहा भटार्सफोर दं बिथांमोनखौ लाफानानै जों दिनै खोनासंबाय आरो बिथांनि जे दिनैनि मन की बातनि खोनासंनायाव जों माखासे गियानखौ जों लानो हाबाय जे बिथाङा बुंदों जे जोंनि बे भारतबर्षआव बा गामि ओनसोलाव थानाय जोंनि बे बुजिनो रोङै मिथिनो रोङै जाय जोंनि पाब्लिकफ्रा एन्टिबाय'टिक जे मुलिखौ जोङो उइदाउट डक्टर कनसेन्टआव जायो जों बे गिदिर गिदिर भुल होनना बुङो जोंखौ बे जोंनि थाखाय जिबननि थाखाय गिख्रांथाव मोनसे जाथायबो जानो हागौ दा बेनिखायनो बिथाङा बुंदों जे जों जिखुनु मुलि बा मेडिसिन जानायनि समाव साबधान जानांगोन आरो एन्टिबाय'टिक मुलिखौ जोङो जानला मानला जानो नाङा उइदाउट माने डक्टर प्रेसक्रिपसन बिथाङा बेखौनो दिनै जोंनो बोसोन होलांदों आरो आसा खालामदों जों बे गसाइगाव LACनि दिनैनि बे गासैबो मन की बातनि जे जा कार्ज'सि बा खामाय जानाय बे खामानियाव जोंनि जमदुवार बे जोंनि बियाबनिजों लोगोसे सराइबिल बियाब लोगोसे जोंना श्रीरामपुर बियाब बा गसाइगाव LACनि जेसेबां रायजो राजा दं जोंनि भारतीय जनता पार्टिनि मावथि बिथांमोना बयबो धुमधामै मावफुंलांदों आरो आसा खालामदों फैगौ जोंहा जे 2026 सननि MLA इलेक्सननि थाखायबो जोङो इतिमध्य रेडि जानानै दंखायो दा जोंनि भटार्सफ्राबो जोंखौ खावलायदों जे जेरैखि जाया जोंनि भारतीय जनता पार्टि हान्जायाबो गसाइगाव LACआव जोङो नाजागोन आरो जोंनि पावारखौ बा जोंनि जे खामानिखौ जों देखायलांनो थाखाय जों साखाफारा जानानै दङ।